दिनै नैबे समाव जिहेतु जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि बानजायनायजों जिहेतु फरायसा समनि माखासे मटिभेसन नैबे प्रग्राम श'आव गिबियाव जोंनाव सासे आलासि लिंना लाबोदों जोंनिनो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिनुसर बसुमतारी सारखौ दिनैनि नैबे श'आव गिबियाव आं बरायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय। बिथाङा जोंनि बर' माहारियाव गोबाव समनिफ्रायनो जिहेतु बर' हारिनि थाखाय गोबां गावखौनो बावसोमबोदोंमोन आरो बेखौबो मख'नो गोनांदि जोंनि बर' हारियाव दिनैसिम भारत सरकारजों सिगनेटरि महरै बिथाङा बाहागो मोनबोदों आरो दा बिथांनि नाजानायजोंनो गोबां समनिफ्राय BTCनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि दानि बिटिआरनि थानाय बर'फोरनि थाखाय BKWC बिथांनि नाजानायजोंनो दिनै मोनफुंनो हाबाय। बेनिखायनो बिथाङा जोंनि बर' समाजाव गोबां सासे जाफुंसार सुबुं फुंखा महरै बिथांखौ जोङो गनायो। बेनिखायनो जिहेतु दिनैनि नैबे प्रग्रामाव हाबाफारियाव जिहेतु बिथाङा जिउआव माखासे गोबां नाजाबोनाया फरायसाफोरनि जिउआव माबायदियै जोङो सोलायनाय लाबोनो हायो माबायदियै गोग्गाथावनो हायो बिनि सायाव जोङो गोबां माखासे बाथ्राफोर सावरायलायनाय जागोन। गिबियाव आङो सारनिसिम सोंथि सोंनो आवगायबाय नोंथांनि आबुं सिनायथि आरो न'खरनि सोमोन्दै फंनैसो फोरमायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स नोंथांमोननि बानजायनायाव जि दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनिफ्राय गिबि साबायखर बावबाय आरो नोंथांनि जि सोंनाय बिनि सिगां एसे आं बुंनो लुबैगोन जे जि हाबाफारिनि गेजेरजों थांनाय समनि बाथ्राफोर बा दिनैनि थासारिनि सायाव जों रायलायगोन बावहाय गोबां बाथ्राफ्रानो हयथ' थालांबावनोबो हागौ थाखागोनबो अब्लाबो जेसेबां हायो रोखायै बाथ्राखौ बुंनो नाजानाय जागोन आरो जोंनि जि नाजानाय बे नाजानाया सासे मानसिनि नाजानायजों जाफुंसार मालाबाबो जाया बावहाय टीम स्पिरिटनि खोथा फैयो जयै जों नाजानाय बाथ्रा फैयो बिनि दारैसो जाफुंनायनिबो बाथ्रा फैयो बेफोर बाथ्राखौनो जों रायलायलांनि दिनैहाय। दा गिबियाव आंनि आबुं सिनायथिनि बाथ्राखौ मोनथिनो लुबैनाय जि मोनसे प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय सोंथि बायदि बाथ्रा बा सोंथियानो बेखौ आङो फिननो थाङोब्ला आंनि मुङा मुस्लिम मिनुसर बसुमतारी आंनि आफाया रुंसारि जाबाय गंगाराम बसुमतारी आरो आंनि आइयाबो रुंसारि जाबाय मोनसारि बसुमतारी गामिया दा गोजोनपुर आरो लाइजाम सोग्रायाथ' मिथिखायो सिमेन्ट सापुरियानो सानजारि नोगोर जोंना जिल्लाया धेमाजि आसाम आरो बिनि सिगां आंनि थाबोनाय बा गारबोनाय जे मोनसे आंनि जोनोम जायगा बेखौ बुंनांगौब्ला बै समनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रानि सिङाव थानाय थाकतारा होननाय मोनसे गामिमोन बावहाय आं जोनोम जादों आरो बावहायनो आङो दा हयथ' सोंनायावबो फैगोन नामा बे गुदि फरायसालियाव फरायबोनाय बेफोर गासैबो बाथ्राफोर दा फैनो हागौ। ओरैनो आङो जोनोमा जादोंमोन क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रानि सिङाव थाकतारा होननाय मोनसे गामिमोन आरोखि बावहाय आं जोनोम जादों। गोजोननाय थाबाय जिहेतु नोंथांखौ जोङो गोबां मोनसे समनि जाफुंसार फरायसाफोरनिफ्राय जोङो माखासे गोबां बाथ्रा मिथिनो मोनदों जिहेतु नोंथाङा बै समनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो नोंथाङा फरायसानि जा मावनांगौ हाबा बेखौ आबुं गोसो गोथारै मावफुंबोदोंमोन होननानै जों गोबां जाफुंसार फरायसाफोरा जोंनो फोरमायो। जिहेतु आं बेखौनो सोंनो सानदोंदि नोंथांनि फरायनाय आरो फरायसा जिउनि सोमोन्दै फोरमायनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। बे बाथ्राखौ रोखायै बुंनो थाङोब्ला आं नैबेखौ बुंथारनांगोन थांनाय आंनि फरायसा समनि जि बाथ्राफोरखौ गुदिनिफ्राय बुंनांगौआथ' गोलाव जागोन अब्लाबो बुंनो गोनां माखासे बाथ्रा जायखौ
एसे मोनथिहोनो आङो आवगायबाय गुबैयैहाय आंनि सोलोंथाइ लानाय जागायजेननायनि बाथ्राया आंनि जोनोम जायगा जोनोम गामि थाकथारायावनो गुदि फरायसालियाव आङो फरायजेनदोंमोन थांनाय इं 1972 मायथाइ गुदि फरायसालियाव आङो नाम थिसनजेननाय जायो बेनिफ्राय आङो गुदि फरायसालियाव फरायनाय समाव ओरैनो न'खरनि हालादफ्रा थिग नङामोन हालोदा गोबां बेबायदि फरायसा दङ आं सानो दिनैबो आंनि मेगननि नोजोरावबो गोग्लैयो जोंनि न'खराबो बिदिनोमोन मोनसे माने रांखावरि बा धोन सम्पतिनि बाथ्रा बुंनो थाङोबा बहाय गोग्लैसोनायमोन जोंनि न'खरा बेनि गेजेराव आङो गुदि फरायसालियाव मुं थिसननायनि उनाव आं फरायनायावबो जेंनाजों मोगा मोगि जानांदों ओरैनो गुदि फरायसालियाव फरायनाय समनि बाथ्राया बेनो आङो 1970 मायथाइनिफ्राय 1977 मायथाइसिम हजोंहायनो फरायनो मोननाय जादों माने क्लास 5 सिम आं फरायदों आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनांगोन जे जोङो जाय समाव फरायदोंमोन गुदि फरायसालियाव जोङो 5 थाखो बा 5 बोसोर फरायनो गोनां जादों आथिखालावथ' 4 थाखो माने 4 बोसोर जोङो गुदि फरायसालियाव जोंनो जोबथा 5 थाखो फरायनो मोननाया माने एलपि स्कुल गुदि फरायसालियाव जोङो 5 बोसोर फरायनांदों आरो जोंजों लोगोसे बै समनिनो फरायसाफ्रा 4 थाखो जायफ्रा बारग'नानै बा उथ्रिनानै गुदि फरायसालियाव 5 थाखो फरायनो गोनांमोन बिसोरो गुदि फरायसालियाव 5 थाखो फरायनाङाखिसै जोंजों लोगोसेनो 5 थाखोआव क्लास 5 आव थांजोब्बाय आरोखि बे समाव बरगाव एमइ स्कुल बा गेजेर फरायसालियाव जोंनो जायगा होख'लायनो हायै जानांदों मानोना 4 थाखोआ गुदि फरायसालियाव 5 थाखो फरायनाङाखिसै जोंजों लोगोसे थांनानै आरो जोंहाथ' 5 थाखो माने 5 बोसोर फरायनानै आरो जोंबो 5 थाखो फरायहैबावनांबाय क्लास 5 आव फरायहैबावनांबाय बावहाय जोंजों लोगोसे जायफ्रानाखि 4 थाखोनि बारग'नाय फरायसाफ्रा जोंजों फरायनो थांफानाय जाबाय बिसोरो अनजिमायाव ओरैबायदि बुरजा जाहैबाय दानिया जोंजों आरो बिसोरजों लोगो लानायाव जोङो जायगा मोनलायलायै जादों बरगाव गेजेर फरायसालियावहाय बे समाव जोङो गोबां जोंनि गेजेराव फरायसाफोरनि अनजिमा बे अनजिमाया मोजांबो मोनहोदोंमोन जोंखौ फरायनायाव आरो जोंनि समाव मोनसे कम्पिटिटिभ मोनसे बादायलायनायनि फरायनायनिबो मोनसे थासारि दङमोन आरोखि माने साबसिन फरायनानै खोन्थानो लुबैयो रोंसिन जानानै जोङो फरायनो लुबैयो फोरोंगिरिफोरखौ जों गिलु बालु मानियोमोन गियोमोनबो फोथायोमोनबो रेसपेक्ट खालामनाय मान होनायफ्रा बे दङमोन आरोखि सासे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आंथ' गोसोखाङो दाबो आंनि गाहाय फोरोंगिरि गुदि फरायसालिनि मेथाइआवबो नामखौ आं एसे मुंख'बाय आरोखि दोंसे मेथाइ बेखौ फोसावथ'वाखैबाबो राजेन बसुमतारी होननायमोन जेब्लाबो बियो गामसा गुफुर गानो धुति गानो आरोखि आरो गुफुर गस्ला गानबाय थाग्रा बे महराव नुबाय थायोमोन बे सारखौ बिदाय जालांबाय सारा दा गैला रुंसारि जाबाय बिनि फोरोंनायजोंनो जोङो जागायजेनबोदों आंनि फरायसा जिउखौहाय आरो जेब्लानाखि जोङो फरायसालि गयो बिदिनो लोगोफोरजों गेलेनाय बेफोरथ' जायोमोन जोंहा माने गावबागाव गामियाव लोगोफोरखौ लाफालायनानै ज' ज' गेलेनायफ्रा गोबां रोखोमनि गेलेनाय बे फुटबलानो जाथों माबा मोनसे काबादि इंराजियाव काबादि होनो जों हाउ दु दु होनोमोन आरोखि गेलेनाय दुगैनायाव थांनाय सेरमांगा दैसायाव जोङो गेलेहैनाय बेफोर माबाफ्रा जोङो ज' ज' लोगोफोरजों खालामबोदोंमोन आरोखि बे समनि गेजेराव जेब्ला जों दुगैनानै फैफिनो बा बबेबा मोनसे गेलेनायफोर फैफिनो बा माब्लाबा गेलेयालासेनो जों लामायाव लोगो मोनोबा जोंनि फोरोंगिरिखौ जोङो मान होनाय बा खुलुमनाया जोंनाव बियो जोंनि सिगाङाव जाय फरायसाफ्रा फरायदोंमोन जोंनि आदामोन बिसोरो जोंनो बेखौ दिन्थिदोंमोन आरोखि बिसोरो बेबायदि आखुनि बेबायदि रेसपेक्ट होनाय मान होनायखौ दिन्थिनायखायनो जोंबो बिसोरखौ फल' खालामबोदों बा जोंबो उन संदाननानै बे खामानिफोरखौ जों मावबोदों बा जोङो जोंनि फोरोंगिरिखौ सासे सोलोंथाइ आयदानि बा जोंखौ गियान गैयैखौ गियान गोरों खालामनायनि जि मोनसे बिबानखौ बिसोर रुजुनानै जोंखौ फोरोङो बिसोर जोंनि बिफानि खम नङा ओंखायनो जोनोमगिरि बिफाखौ गनायनायजों लोगोसे सोलोंथाइनि बिफाखौ रासिनसो जों गलायबोदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा दा बेखौ जोङो दिन्थिबोनो हादोंमोन बा जोङो बे खामानिखौ मावबोदोंमोन जोंनि आदामोनहानो जोंखौ फोरोंदोंमोन होननानै बुंनांगोन आरोखि दा
दे जोङो बे रोखोमैनो जोंनि फरायसालिनि जि मोनसे थासारि आरो जोंना देरसिन बिदाफ्रा उन्दैसिनखौ फोरोंनायाबो दंमोन फरायसालियावनो जोंनाव गुदि फरायसालियावहाय जों जेब्ला जिरायनायनि माबा होनाय जायो नङा होमबा बिदिनो 4 पिरियड मोनब्रै पिरियडखौ जेब्ला जोङो फोरोंजाखांबाय बेनि उनाव जिरायनो लैजार होयो बे लैजार होनाय समाव गोजौ थाखोनि बिदाफोर जायफ्रा मानेकि 5 थाखो फरायबाय 4 थाखो फरायबाय जोङो 1 थाखोआव दंमोनबा 2 थाखोआव दंमोनबा जोंखौ फोरोंहोयो बे माबायावनो जिरायनायावनो बाहेरायाव आरो जों फोरोंजाबावो माने देरसिनफ्रा फोरोंनांगौ आरोखि बेखौ मोनसे बिथोन होखानायमोन जोंनाव बै थागदारा गुदि फरायसालियावहाय जों बे थासारिखौ मोनबोदों दा बिदाफोरनि फोरोंनाय बेबो जोंनि थाखाय खोब जोङो माखासे रोंनो गोनां माबाफोरखौ बिदाफोरनिफ्रायबो रोंबोदों आरो फोरोंगिरियाबो फोरोंदों दा बेफोर माबाजों जोङो बे थासारिखौ जों मोनबोदों आरो मोजांमोन आरोखि दाबो दिनैबो जोंनि गुदि फरायसालिफोरनि थासारि दाथ' सम थासारि गासैबो सोलायबोनो हमबाय बेनि गेजेरावबो जोङो बोरैहाय जोंनि सोलोंथाइनि थासारिफोरखौहाय गोग्गो खालामलांनो जोङो बोरै सिगांलांनो बेफोर जोंनि थाखाय माखासे दिगाव जोङो खामानि मावनोबो दङ दा गुबैयै बुंनो थाङोबा आङो 1972 मायथाइनिफ्राय 1977 मायथाइसिम क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय थागदारा गुदि फरायसालि आरो बनगाव गेजेर फरायसालियाव आङो 5 थाखोखौ फरायबोनाय जादों क्लास 5खौ उथ्रिबोनानै आङो जोंहा आरोखि हा हुआथ' गैखायामोन नालाय रांखावरिनि आंखाल जायनि जाहोनाव बिथिं बाबा जोङो बे समाव लखिमपुर जिल्लायाव जोङो सफैनो गोनां जादों आरो गुबैयै बहाय बोरै सफैदों बुङोबा बिनि जारिमिनाबो एसे बुंनो थाङोबा गुबैयैहाय समखङावथ' दैबाना लोमग्रा बोसोरफ्रोमबो दैबाना लोमखायोमोन आरो दैबानाजों जेब्लाबो बुंनो थाङोबा बोसोरफ्रोमबो समखङनि रायजो राजाया गोबां जोङो भुगिनांबोदों आरो मालाबा समखङनि बे दा जे जोंहा हाइ स्कुल एम इ स्कुल दं मिसिंफोरनि बावहाय जोङो आश्रय लाफैनो गोनां जादों बा सेल्टार लाफैनो गोनां जानाय बेफोर जादों आरोखि दैज्लाङाव बे दैज्लांनि नुथायफ्राथ' बै समाव जोबोद गाज्रि अखा रे हानाय ना मा होनो अखाया आसिन कार्तिकनि हानायफ्रा जेरैबायदि माने नागारनो रोङा आरोखि बारसो बारो आरो दैबाना लोमबाय नावजों मानसिफ्रा फैनो गोनां जायो नाव फिसा बिदिजों जोङो फैनो गोनां जानाय आरो रायजो राजाफोरखौ लाबोनाय दाउ अमा फारौजों खोब माने जालाय जाखाय नुनो मोनबोनाय जादों आरोखि बे थासारिखौ मोनफैदों आङो दा गुबैयैहाय बावहाय समखङाव रायजो जाफैनायाव आं बुंनांगोन आरो आंनि आब' गिदिर सासे जायखौ सनफुलि बसुमतारी होनो बुंनो थाङोबा नोंसोर मोनथिगोन बे सानसुमा बसुमतारी दा जाय जोंनि एक्सपिरियेन्स वेलफेयार लखिमपुर बोखावजानाय लखिमपुर जिल्लानि आफादगिरि बिनि बिमाखौ क'क्राझार जिल्लानिनो खोलाहा थानाय बेलगुरि होननाय गामियाव बिहामजोनो लांनाय जादोंमोन बावहाय रायजो जादोंमोन बेनिफ्राय आरो फैनाय जादों दा जेब्लानाखि क'क्राझार बेलगुरिनिफ्राय समखङाव फैनाय जायो जोंना गुमैया आरोखि गुमै खदाल बसुमतारी बेयो गावजों लोगोसे जोंनि आदा सासे हरिश्वर बसुमतारी आरो आब' सासे गालि बसुमतारी बे सानैखौ लाबोफानाय जायो बे सानैया फैफानानै बावहाय दाहोना रुवाथिफोर थानाय गुमैनावनो थाबाय आरोखि खामानि मावबाय बे दरमाहा मोनबाय बे दरमाहा मोननाय रांजोंनो एसे एनै हा सोरजिनानै लाबाय उनावहाय आबाद मावनो हानाय जाबाय एसे थासारिया न'खरनि माबाखौ एसे मोजाङै सामलायनो हानाय बायदि जानायखाय जोंखौ लायो आरोखि खिन्थु जोंखौ लायनाय सिगांबो आदा गिदिर जाय माने फोरोंगिरिमोन बिश्वेश्वर बसुमतारी रिटायार जाबाय बेसगुरि गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गाहाय फोरोंगिरिमोन रिटायार जाबाय बियो जोंखौ जों सौफैनायनि आगोल जों आइ आफा जों सौफैनायनि आगोल आदा बिश्वेश्वर बसुमतारीयाबो बावहाय लेखा रोंनाय बै समनि बर' बिजोंनि गिबि फरायसा आरोखि बिश्वेश्वर बसुमतारीया बर' बिजोंनि गिबि फरायसा आरो बर' बिजोंजों बिसोर गिबि खेब मेट्रिक पास जानाय बेयो बावहाय फोरोंगिरि मावनो होननानै फैयो आरो गिबियाव लग्लुंआवसो बेयो एसे थांलाय फैलाय जादोंमोन फोरोंगिरि खालामदों उनावसो समखङावनो बेसगुरियावहाय बियो फोरोंगिरिनि माबाखौ गावनि रिटायार जाजासिम दाख्लै रिटायार जाबाय बे हाबाफारिखौ मावदों आरोखि गुबैयै समखङाव फैनायनि जारिमिना जोंहानि
आब' गिदिर बिनिबो सासे देरसिन दंबावो सन्थलि बसुमतारी बेनि गेजेरजोंहाय जोङो बेवहाय सफैदों आरोखि बुंनो थाङोबा माने गुमैया लाबोफादों आरो बे हिसाबैनो जोंबो अजाया रांखावरि गैया धोन सम्पति जेबोआनो गैखाया हा हु जेबो गैखायामोन बे थासारियाव दंमोन जोङो आरो उन्दै समनि बे दुखुनांथाव बाथ्राफोरखौ बुङोबाथ' दंबावो खिन्थु बांद्राय ट्रेजिक बाथ्राफोरखौ बुंनोबो बोरैबा मोनो आरोखि एसे इमसनबो जानो नागिरो माने आफाया बुंनो थाङोबा एसे बुंगोन आङो आफा गंगाराम बसुमतारी दा रुंसारि जाबाय बियो बावहाय आं बिदि नुवा खिन्थु सिमेन्ट दैफ्रावबो बिदि दै दालाय फिसा फिसा थायो ना दारा होननाय दारा ना दारा थेयोमोन आरोखि बेखौ हरावसो खामानिखौ मावनाय जायो माने दै दालाय बे दैसानिनो सेरमांगा दैनिनो दै दालाय सेरमांगा दैसा दङ जोंनि गामि सेरजों थागथारा गामि सेरजों बेयाव दै दालाय फिसा फिसा थायो बे दै दालाय फिसा फिसाखौ सानावहाय आलि खोथेजोबनानै मोनसे माबा खालामनाय जायो आरोखि बान्दो थेयै थेयै थेनानै गोजौथिं साहाथिंजाय लामा दोननाय जायो खोलाथिं नाखौ माबानो थाखाय मोनसे मोजां बारखोग्रा माबा बानायनाय जायो आरोखि जे सोंथेनाय जायो हरावहाय सिङाव बाला होथेलायनाय जायो जेखौ बुरनानै माबानानै ओमफ्राय बावहाय नाखौ माबानाय लोगो लोगो जेखौ हरावहाय जेखौ साथेग्रोयो जेखौ साथेग्रोखांनायनि उनावहाय गोख्रैनो थांनानै साहा थानाय लामाखौ खोथेहैनांगौ खोथेहैयो आरोखि बेखौ मोजाङैनो एसे माबाफोरखौ नायनानै दैनि खारथायफोरखौ नायनानै बानायखानाय जायो दा जेला नोङो बे माबाखौ खोथेहैनो हाबाय साहानि लामाखौ खोथेहैनो हाबाय दैया लासै रानबोसै दा रानबोयो आरोखि जेला दैया रानबोबाय होमबा ना बारखोफैयो बे नों जे साथेनाय जायगायाव बारखोनो थाखाय ना बारखोनो थाखाय जायगा बानायनाय जायो दै रानबोनाय लोगो लोगो बे नाया बेवहाय फैनानै जेयाव सौग्राव फैयोबा बियो बारखोयो आरोखि दा बेखौ ना दाराय थेनाय होनोमोन बेवहाय आङो आफाजों लोगो लाफा मोनदों उन्दै समावहाय माने ना फाननानैनो जिउ खांनो गोनां जाबोदों गुबैया ओमफ्राय गोबां बोसोर आङो एल पि स्कुलाव फरायनाय समनिफ्राय आङो क्लास 5 माने बनगाव एम इ स्कुलाव फरायजासिमा आङो आफाजों बेवहाय एसे बाहागो लाफानो मोननाय जायो माने आङो थांफानो गोनां जादों आरोखि ना फाननायाव दा नाया बे समाव गोबां मोनो सेरमांगा दैयावबो गोबां ना मोनो बावहाय बैरालि ना मा होनो दे बेबायदि नाखौ ना दावगां गुफुर गुफुर ना आरोखि बांसिन बेबायदि बे ना मोनोमोन आरोखि दामफ्रा बाङाय बेसेननि मोननो नागिरा दाम मोननो नागिरा नाया गोबां मोनोबाबो माने बयबो मोनखायो दा बावहाय ना फाननानै माइरं बुथुमनांगौ गोब्राब जाथारो दा अब्लाबो बे थासारिनि गेजेरजों मालाबा सानसे मोनजादों सानसे मोनजायाखै बिदि थासारिजों फैनांदों खिन्थु मोनसे गोसो दंमोन आंहा जिउआव मोनसे गोसो दंमोन बेल' जेब्ला जोंनि न' सेरजों फालो फालो हानजा हानजा फरायसाफोर थाङो बनगाव हाइ स्कुल बा गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालियाव फरायसाफोर फरायनो थाङो आं नुहुरोमोन आरोखि जोंना न'आ सेरावमोन नालाय लामा सेरावनो आदाबो थाङो जोंना बे बिश्वेश्वर बसुमतारी थांनाय फैनाय आंनि नोजोराव गोलैबाय थायो आंबो सानो आंहा माला बे लेखा बुरजा लानानै बेबायदि थांलाय फैलाय खालामगोनब्रा आंना सानो आरोखि गोसो सिङाव माने लेखा रोंनो लुबैनाया उन्दैनिफ्राय दं लेखा रोंनांगौ गिदिर मानसि जानांगौ बे मोनसे एखुथा साननायमोन आरो लेखा रोंनानै मोनसे समाव मोनसे कम्पिटिटिभ मोजां एग्जाम होनांगौ अफिसार जानांगौ खुंथायगिरि जानांगौ बे मोनसे आंनि साननायमोन दे ओरैनो बे साननाया उन्दैनिफ्रायनो दंमोनखाय फारसे न'नि माने जि मोनसे हालोद रांखान्थि हा हु गैजायो बे जिंगासि होयो फरायसालियाव थांनो गोसो दंब्लाबो मालाबा बिदिनो फरायसालियाव थांनो मोनो मालाबा थांनो मोना ओंखाम बुथुमनायाव लोगो लाफानांगौ जायो आफाजों दा बेबायदियावहाय गैजारोङै जि मोनसे हालोदाव माबानाय जिउ खांबोनांनाय सोलिबोनांनाय बे जाहोननि थाखाय बेमोन आरोखि आरो फारसेथिं जोंनि गेजेरावबो बेबायदि गोबां सुबुं थानो हागौ दंखायो गैया नङा बर' समाजाव दंथारो मोनथिगौ आरो आं जि थासारिजों सोलिबोदों आंनिफ्राय आरो गाज्रिसिन थासारिजों सोलिनांनाय मानसिबो थारैनो दङ आङो नैबेखौ बुंनांगोन खाफालिनि बोसोन बा लिरनायबो होननांगोन माबा अबंनिनो बेवहाय गेलेहोनायखौनो जों बुंनांगोन जेब्ला उन्दै समाव गुदि फरायसालियाव फरायो बे समाव दैज्लां बोथोर फैयोब्ला अखाथ' बिराद हायो अखाथ' गोबां हायो बे अखा हायोब्ला न'नि जि मोनसे थासारि जोंनि न'नि ओरैनोथ' एन्जरफ्रा बायग्रबलांनाय गोजा
टेबोल चेयारथ' गैया लेखा फरायनोबो बाक्सु गंसे गिदिर दंफांनि दंमोन बेखौनो आङो टेबोल बायदि बाहायोमोन बिसना सानिनो आफांथिंजाय बे बाक्सुखौ माने फज'नानै दोननाय जादों बा लाखिनाय जादोंमोन दा बेखौनो आङो टेबोल हिसाबै बाहायनानै बावनो लिरो फरायोमोन आरो फारसेथिंथ' दानि बायदिथ' बहा लाइट मोननो गैया आरोखि साखि सावनांगौ जायो मेगना आलौलायलाङो लेखा फरायबा केरासिनजों साखि सावोबा गोबाव सम फरायोबा मेगना जो आलौवो अब्ला बेनि गेजेरावबो लेखा फरायबोनाय जादों आरो हरावहाय मालाबा केरासिन सावनो मोना नालाय आंहा मालाबा फरायसालियाव फरायनानै फोरोंगिरिया जिखौ फोरोंहरदों सानखान्थिबो सारनो हरोबा माबा मोनसे लिरनो हरोबा बेफोरखौबो आङो न'आव फैनानै लोगो लोगो खालामफैखायोमोन बावहायनो आफाजों मालाबा एसे रायखांनाय जायो नेगेटिभ सेन्सआवहाय आफाजों एसे रायजानो गोनां जायोमोन आरोखि बे आफाया मा बुङोमोन माने खामानि मावनांगौ फरायसालियाव थांबाय फरायसालिया गबाय नालाय फैनायनि उनावहाय गावजों लोगो लाफानांगौ एसे ना दारा थेनायफ्राव थांनांगौ दा बेवहाय गावजों लोगोआव मोननो नागिराबा आफाया रायोमोन आरोखि रायनाया बेनोमोन जे फरायसालियाव थांबाय लेखा सोलोंहैबाय फरायहैबाय न'आव फैबाय आरो लोगो लोगो मा लेखा फरायनायलाय बिदि मोनसे रायजानो गोनां जायोमोन आरोखि बिदामोनहालाय माथो बेबायदि नङामोन बिदि आरोखि माने आदामोनहा बेबायदि लोगो लोगो फैना फरायफैयामोन जाहैदों आरो आदायाबो आंना आं जाय समाव फरायदों आदाया न'आव गैखाला न'आव गैला माने मालाय न'आव थानांखाबाय मालाय न'आव थानानैसो फरायखादों एल पि स्कुलनिफ्रायनो मालाय न'आव थानानै आदा बिसोर बसुमतारिया फरायदों आरो आदा हरेस्वराबो लेखा फरायनो मोजांमोन जाय दा गामि बेंगासिनो दङ हरेस्वर बसुमतारि नाथाय बे ओंखाम ओंख्रि जानो हायामोन ओंखाम ओंख्रि जानो हायैनि थाखाय बियो लावखार थाजेनदों आरो लावखाराबो थाजेनदों गुबैनावनो थाजेनहैदों बे क'क्राझार जिल्लानि खोलाहा थानाय बेलगुरि गामियाव गुबैनावनो लावखार थाजेनहैदों बियो दा ओमफ्राय फारसेथिं आदा गिदिरा नाथाय ओंखाम ओंख्रि जानो हायोमोन साननै गाहाम मोनजाबा बे फरायसालियाव थाङोमोन ओमफ्राय आंहाबोथ' मोनसे माबा थाहैबाय ओंखामा नंगौ मालाबा मोनजामारा माने न'खरनि थासारियानो बेनो खाथारमोन हालोदा गाज्रिमोन आरो बै समनि माहाजोन मानसिफोरनि एसे आखल आखुफ्रा अननायफोरखौ जों बारा नुनो नागिरामोन आं मेगनाव आं जि नुबोदों आरोखि आइया माइरं सेराव नागिरोमोन दख'ना गाननायफ्रा मेथाइफ्राव एसे जि लिरदों बेफोर मोगथां माबा दं आरोखि बेवहाय मोगथां सावगारिया दङ बेवहाय आं लोगो मोनबोनायाव आं होनबा एसे साननो हनो रोंबाय माने गुदि फरायसालियावबो आं फरायबाय से थाखोआव 2 थाखोआव फरायबाय आरोखि दा गैया नालाय माइरं बिबायनोथ' थांनाङो ओमफ्राय दा बुंनो थाङोबा आंनि आनजाय जाय दंमोन बेयो बिदाय जालांदों बिनु होननाय बेयो आमासय होननाय थै खिनाय बेरामाव बिदाय जालांदों दा बिनि उनावहाय दा बे मिजिं दा बिबारियाव दं बे रायजो जानानै बियो उन्दै गथ'मोन मानबायनायमोन आरोखि बे समावहाय जोङो आइजों आं थांफानानै माइरं सोलाव दिनाव थांफायो आङो थानानैबो खिन्थु हरजाया मेगन मोखांखौनो माइरं जावगासिनो दङ ओमफ्राय जानो गैयैखाय बिथ'दों मालाबा होयोबा बबेबा राहा लामाजों जमा जाफिनबा माइरंखौ हैफिननाय जायो बेखौनो सोलाव बिनाय होनो आरोखि माइरं सोलाव लानाय दा बेबायदि थासारियाव आं नुबोबाय आरोखि आइनि गाबा मोखां जानांनाय बिनानै मोनबोयै आरो बिमा हिसाबै फिसाफोरनि जि उखैनाय बावहायथ' दुखु थाखागोन दा बे दुखुजों बेयो मालाबा मालायनावबो बिदिनो माइ माने दैज्लां बोथोर फैबा माइ हाजिरा गायनाय माने बेफोर खामानियाव बेयो हाजिरा माइ गायनानैबो जोंखौ जोंनि जि मोनसे उखैनाय बेखौ फोलोमबोदों आरोखि खिन्थु थोजासे नङा ओरैबायदि मोनसे आं गोसोआव दङ बांद्राय ओंखाम उखैयोबा नोंसोर सोरबाफोर हयथ' बेजों भिक्टिम जादोंबा बा बेजोंबो भुगिनांदोंबा मोनथिगोन जाय बांद्राय ओंखाम उखैनांबाय रसा नांनांबाय साननै गाहाम ओंखाम मोनजायै मानसिफ्रा मालाबा बिनि उनावहाय खेबसे बोथिसे मोनजायोबा बिराद जानो सानो ना उखैनायनि थाखाय जा हाबगोन उदैयाव बुरजा जानाय बे उदैयाव हाबनायाबो माने बांद्राय बोरैबा जायोबा बे आरो गफिननो गोनां जायो माने गोबानो गोनां जायो बांद्राय उखैब्रेनानै उदै बुंजासे जायोबा बे नोंखौ खस्थ' होयो आरो
बेबायदि जानांनाय आंहाबो गोसोआव दङ माने बाराद्राय उखैबाय नालाय सानसेखालि बोरैबा मोनजाबाय बुरजा जानायाव बे रोखोम जानाय माने गोबाफिननो गोनां जालायनाय बेफोर थासारिजों फैनांदों आरोखि दा ओरैनो आङो बेखौनो बुंनांगोन न'आबोथ' बिदिनो आं दहाय बुंनाय एन्जरा बायग्रबनायमोन आरो उखुमा हाथरखि नुहुरोमोन माने दखर गासिबो लांनांजोबसै आरोखि माने थुरि बायनो हाया लुनो हाया बे थासारि आरोखि ओमफ्राय अखा हायोबा दैज्लाङाव हराव उन्दुनोथ' हाया बे दखर बबेबा जायगा नायै दखर जायजों अखा सिरिया बहाय जिरायनानै थानो गोनां जायो ज'बो जिरायनानै थानो मोनला आलदा आफाया बबेथिंबा आइया बबेथिंबा आं बबेथिंबा बिनानावा बबेथिं बे रोखोमै जिरायनानै थानो गोनां जायो दा बिदि थासारिजों फैनांदों आरोखि दा बेफोर ट्रेजिक एसे बुंनो बोरैबा मोनो इमसन जानो नागिरो जायखिया बेखौ आं मोनबोदों अब्लाबो मोनसे हास्थायनाय दंमोन हाबिलास दंमोन बे हाबिलासानोमोन लेखा गोरों जानो लुबैनाय माने लिरै फरायै रोंखा राखा जानानै माबा मोनसे मावहैनो लुबैनाय बे दङमोन ओंखायनो जुजिबोनाय जादों जुजिबोनानै बिसिम सौफैनाय जादों बेवहाय सौफैनानैबो फरायसालिनि थासारिखौ आं लोगो मोनफैदों जों जाय समाव बेवहाय फरायोमोन बे फरायसालिनि थासारिया दिनैनि बादि बिल्डिं न' नङामोन नोलो बिफांनि इन्जुर बेरामोन बावहाय लोगो मोनफैदों आं जेब्ला फैजेननानै समखौ फैनाय बेनि उननिफ्राय बयसिम सौफैनायाबो बे समावहाय जेबो गारि घरा गैया थाबाय थाखानाङो आरो लामाफ्रा बिदि दानि बायदि नङामोन नालाय हाग्रा दंमोन नोलोबारिमोन समखौनिफ्राय बिसिम जों थाबायबोनांगौ आंजों दंफायोमोन बे समावहाय गियानेन्द्र बसुमतारी होननाय बिथाङा दा फौजियाव थांदोंमोन बियो रिटायार जानानै फैबाय लोगोसे बिमल ब्रह्म दंमोन समखौनि दाबो बिथाङा दङ आरो बिनि उनावहाय रबिचन्द्र नार्जारी बियो फुटबल मोजां जोयोमोन बे नाथाय थैलांबाय बेरामावहाय आरो जतिका बसुमतारी जायखौ जोंनि रुंसारि गपिन ब्रह्म सारा हाबा खालामदों बेयो आंनिनो माबामोन नालाय दिबनायै गथ'मोन नालाय बेबो आंनि उनाव फरायसामोन आरोखि आं जेब्ला 6आव फरायो जोब 5आव ओमफ्राय जों गियानेन्द्र आरो गियानेन्द्र बसुमतारी आरो बिमल ब्रह्म जोङो साथामा 6 थाखोआव बाहाय फरायनो जेननो मोननाय जादों दा एफा गोजान जोङो माबाबोनो हाया ओंखायनो बेवहाय लजिं माने न' लुनाय जादोंमोन आरोखि जों थानो थाखाय बावै समाव बेफोर जेबो गैया थुरिबारिसो बे थुरिबारिजों थाबायोबा आथिङाव हाबनो नागिरनाय बायदि एसे थुयो आरोखि थुरिफ्रा गाहाय थुरि बे थुरिबारिमोन आरोखि उलुनिनि माखासे फरायसाफोर दंमोन निरन सिबेन बुद्धदेब बे मुंनि फरायसाफोर जोंजों बाहाय दंफायोमोन आरोखि बिसोरो फरायसालि सेरावनो लजिं गंसे दंमोन बाहाय बिसोर थायोमोन आरो बिसोरनि सेरावहाय जोंनि दानि जाय आजोरोम लाबाय गाहाय फोरोंगिरिमोन बेबो बाजेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथाङा थायोमोन न'खर संसार लानानै बावनो बेबो थायोमोन आरोखि बेल' सासे जोंजों थाफानाय फोरोंगिरिमोन बुंनो थाङोबा खाथियाव आरो बे समावहाय जोङो फरायसालिया जि थासारियाव दंमोन जोंबो गोदानमोन हिसाबै फरायसालिया लेखाबो मोननो थाङामोन बे समाव बिजाब मोननो नागिरामोन दा बिजाबबो लायनांगौबा क'क्राझाराव लायनांगौबा बर' बिजोंनि बिजाब लायनांगौबा गोब्राबमोन बे समाव रेलगारि खारोमोन रेलगारियानो साननै लाखायो साननै हरनै लाखायोमोन अरुणाचल एक्सप्रेस होननाय खारोमोन बे समावहाय दा बिदि थासारिखौ जों लोगो मोनबोबाय आरो लोगो मोननाय बावहाय फैनाय लोगो लोगो फरायनायनि जे मोनसे माबाखौ आङो बावहाय एसे गावखौनो एडजास्ट खालामनो सम लादोंमोन मानोना आं क'क्राझारनि गवालपारा मानसि जाथारबाय नालाय बावहाय जोंना गौलाय मन्दिर जाहैबाय कामरुपनि दं दरंनि दं दुधनि दं बालिगरा बारबोनाय जायो ओरै फैबा दासो रावफ्रा फ्राय गोरोबजोबनो नागिरबाय गिबि जेब्ला आं फैजेनो समफुंनिफ्राय जेब्ला फरायसालियाव फैयो लामाजों फैयो रायलायनाया आंनाव खोमावनो हाबा बे समाव आरो बर'जों बर' रायलायबाबो जि मोनसे बेनि गारां बोनाय जायगा लायै जायगा गारां बोनायफ्रासो आलदा जायोमोनखाय आंनि खोमायाव हाबनोनो नागिरा आरो आं हारसा फंसेबो रोंखायामोन
मोखां सोम सोम हारसा मानसि लोगोआव मा होननानैबा मा बुंनांगौ बे आंहा गिनाय लाजिनाय बेबो थाबाय आरोखि आङो बावहाय लोगो मोनबोयोमोन निजेन्द्र नार्जारी बिथाङा जोंनिनो गेजेर फरायसालियाव फोरोंगिरि मावदोंमोन बिथाङाबो बेरामाव रुंसारि जालांबाय बिथांखौ लोगो मोनदों आरो आंनि लोगो जाय बुजुम फ्रेन्ड होनो इंराजियाव दानियेल बसुमतारी बिथांजों जेब्ला जोङो लामा थाबायलांनाय जायो फरायसालि गबा बा फरायसालियाव फैबा बे समाव बिसोरथ' मालाय बेवहायनो थानाय देरबाय नालाय आंनि आगोलखा सफैनाय गोजाबो जाहैबाय हारसा रोङोबो मालाय बिसोर रायलायबाय थायो दा आंहाथ' फंसेबो आं बुजिखाया हारसा दा माबा मोनसे सोंबा मा बुंनांगौ बे गोस गोस मोनहोबाय थायो गोसोखौहा माने आङो इनफेरियरिटि कमप्लेक्सआव भुगिबाय थानांदों आरोखि बे समसिम आरो आङो क्लास 8 फैबाय फरायनाया 6निफ्राय 7, 8, 9सिम फरायफैबाय अब्लाबो हारसा आङो रोखा नङा हाया आङो हारसा रायलायनो खर'आवनो हाबनो नागिरा आंनाव खोब गोब्राब जादों बेनि गेजेरजोंनो मेट्रिकबो माबा होफैबाय मेट्रिक फाइनाल होनाय समावबो हारसा रायलायबा फंफा फंनै एसे जाहांबायबाबो माने गावनि गोसोनि साननायखौ बेखेवनानै फोरमायजोबनो हाया बिदि मोनसे थासारियाव आङो लोगो मोनबोदों आरो लोगोफोरखौ आरो फरायनायाव फरायनांदों जायखिजाया माखासे बेफोर जारिमिनफोर गोलावथार बुंनांगौ आरो गोबां थाबाय आंनिनो गाहाय फोरोंगिरि जेला जोङो क्लास 7 पास जाबाय आं हजों फरायहैफिननो नागिरदोंमोन बनगावआवहाय आं जाय फोरोंगिरिफोरखौ लोगो मोनबोदों बिसोरखौ बिराद मोजां मोनदोंमोन आङो गुबैयैहाय बनगाव एम इ स्कुलनि गेजेर फरायसालि फोरोंगिरिफोरखौ आङो जायफोरखौ लोगो मोनबोदों बिसोरनि फोरोंनायखौ गोसोआव जि मोनसे गोसोआव नांनाय गोरबोआव नांनाय फोरोंनाय आं बिसोरजों फोरोंजाबोनो मोनदों बिनि थाखाय आङो गोसोखांफिनबाय थादोंमोन आरो लोगोसे बे समावनो बनगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिया मानगोनां रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा बनगाव गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिमोन आरो बिथांनि जि मोनसे बेनि फोरोंनाय बा मानसिफोरनि सावरायनाय गोजौ फरायसाफोर सावरायनाया आंनि खोमायाव बे समाव जेला आं क्लास 5 फरायो आंनि खोमायाव हाबबाय थायोमोन आरो बे समावनो 1975 मायथाइयाव ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि गांसे खन्थाइ बे फोसावजादोंमोन बे खन्थाइयानोमोन अख्रां गंसे नांगौ बेनि सायावबो गोबां जोंनि फरायसा बे गोजौ फरायसाफोर बा जोंना 7 थाखोआव फरायनाय 6 थाखोआव फरायनाय फरायसाफ्रा गोबां रायलायो सारनि सोमोन्दै बेखौ आं सिरि थानानै खोनासंनाय जायोमोन बा खोनाबाय थायोमोन दा अख्रां गंसे नांगौ खन्थाइनि आंबो फरायनो लुबैयो आंनि आखायाव गैया आं मोनाखै खिन्थु बे खन्थाइया 1975 मायथाइयाव फोसावजादोंमोन आरोखि दा बै समनिफ्रायनो खन्थाइ लिरनांगौ माबा नांगौ बेफोर माबाफ्रा आंनाव बारा गोसोआव गैया खिन्थु फरायनो लुबैयो आंखौ खन्थाइ लिरनाय बा माबा मोनसे थुनलाइ मुलुगनि फारसे बोलांदोंबा आंखौ थुलुंगा होजेनदों होनोबा सासे सुबुंनि नामखौबो आं लाखिनांगोन बुंनांगोन आरोखि बियो बनगाव गुदि फरायसालिथ' नङा बियो गेजेर फरायसालि बे समाव बे 7 थाखोनि फरायसा आङो 5 थाखोनि फरायसा क्लास 5नि आरोखि बे 7आव फरायो प्रबिन कुमार ब्रह्म होननाय बे दा अफिसार जाबाय मानसिया बे बिदाया प्रबिन कुमार ब्रह्म बे आदाया जेब्ला गाव क्लास 7आव फरायो 7 थाखोआव फरायो आं 5आव फरायो बनगाव फरायसालिया बोसोरफ्रोमबो मोनसे मेगाजिन दिहुनो मेगाजिन बे मेगाजिननि मुङामोन नेरसोन बे नेरसोन मेगाजिननि थाखाय बेखौ गाहाय सुजुगिरि सायख'नाय जादों बेहा माने गोसो गोनां मानसिमोन नालाय लिरनायाव खन्थाइ लिरनायखौ बियो प्रबिन कुमार ब्रह्म दा बियो दाना लिड बिदांनांसिगौ नेरसोन मेगाजिनखौ दिहुननो थाखाय लिड बिदांनांसिगौ ओंखायनो बियो थाखो खथा हाबनानै गोजौ फरायसालि गेजेर फरायसालि मोनफ्रोमबो क्लासनि थाखो खथा हाबनानै जेलानाखि क्लास जाथ'वाखै आरोखि फुङावहाय प्रेयारबो जाथ'वाखै बे समाव हाबै बियो आरोखि माने खावलायो थुलुंगा होयो बे लिड बिदां नांगौ खन्थाइ नांगौ रायथाइ नांगौ ओरै लिरनांगौ एसे बे बुङो आरोखि दा बेखौ सानसेखालि आङो बनगाव फरायसालियाव जेला फरायोमोन एम इ स्कुलाव आङो ए सेक्सननि क्लास केप्टेन मोनलाय आरोखि ए सेक्सनाव आङो क्लास केप्टेन बासिलायनाय थायोमोन बे केप्टेना थाखोनि डिसिप्लिनखौ लाखिनांगौ माने माबा मोनसे आब्रुथि गैयै जायोबा बेखौ सामलायनांगौ आरो सामलायसायावबो मानियाबा
फोरोंगिरिनो गाहाय फोरोंगिरिनो जोङो बुंहैनांगौ खोन्थाहैनांगौ बेफोर मोनसे खान्थि दानाय दङमोन नालाय दा आङो क्लास केप्टेनमोन दा बे हिसाबै प्रबिन कुमार ब्रह्म बे आदाया फैनाय लोगो लोगो आंखौ नाम लाग्रोबाय जे मिनिस्टार फंबाय एसे रायलायनि बे आदा मा रायलायो जोंना फरायसालियाथ' नोंथ' मिथिगौ बोसोरफ्रोमबो जोंना मेगाजिन दिहुनो नेरसोन मेगाजिन बेनि थाखाय लिरबिदां नांगौ दा सोर सोर मा लिरनो रोंगौ लिरनांगौ जाबाय आरोखि बे सोरबा रायथाइ लिरनो रोंबा रायथाइ लिरनांगौ सोरबा खन्थाइ लिरोबा खन्थाइ लिरनांगौ सोरबाया बिदिनो सल' लिरोबा सल' लिरनांगौ बेफोर जोंनो बिथोन बा थुलुंगा जोंखौ बुंबाय आरोखि बावहाय बे समाव जेला आदा प्रबिना बुङो बे बुङो मिनिस्टार फंबाय नोंथ' हाथारो खन्थाइ लिरनोथ' नोंथ' हाथारगोन नोंथारगोन नों लिरनांगौ नोङो होननानै बे बुङो आंहा जेला बिदि बुंजायो माबोरै लिरनांगौ बे मोनसे आंनाव सोंनाय आरोखि माने माबोरै लिरनांगौ बेसो सोंनाय आंनाव गमामायैनो आं लिरनो हाबोआखै बे समाव प्रबिन कुमार ब्रह्म आदाया बुंदोंबाबो आं लिरनो हायाखिसै खन्थाइ दोंसेबो लिरनो हायाखै लिरबिदां मोनसेबो लिरनो हायाखै आं दुखु थाबोबाय बे आदानि खावलायनायखौ आं रैखा खालामबोनो हायाखै लेखा फरायो रोंगौ नंगौ आं मखस्थ' लानाय होनो दै गोसोआव लानाय फरायनानै गोसोआव लानाया गिलु बालु आं हायोमोनलाय बे समाव खन्थाइफोर फरायनानै मालाय लिरनायखौ फरायनानै मखस्थ' लानाय सोरनिबा जारिमिनखौ फरायनानै मखस्थ' लानाय बेफोरखौ खिन्थु आङो हायोमोनलाय जारिमिन जाय माबाखौ हाफ इयारलि एग्जाम जेला होदोंमोन आं बरगाव एम इ स्कुलाव बे हाफ इयारलियाव हिस्ट्रियाव जारिमिनाव आङो गोबांसिन नाम्बार मोननायनिफ्राय आङो बरगाव मोजां सिनाय जादोंमोन गोजौ थाखोनि 10 थाखोनि 9 थाखोनि 8 थाखोनि गोबां फरायसाया आंखौ माने खौरां लायोमोन आरोखि आरो आङो हाफ इयारलि जेला जादों क्लास 5नि आङो बे समाव गासिबो पेपारखौ फोरोंगिरिफ्रा खिन्थु दा जोंनि फरायसालिफ्रावबो होयो बबेबा फरायसालिया हाफ इयारलि पेपारफोरखौ होजोबना होजोबा आं मिथिया होजोबथारोमोन जोंनाव गासिबो माने माबाखौ मोननानै बरगाव एम इ स्कुल 5 थाखोआव फरायनायनि जे हाफ इयारलि एग्जामनि दानद'आरि आनजादनि जि मोनसे आंनि एन्सार स्क्रिप्ट बेखौ मोनजोबनाय जादों आरोखि मोनफ्रोमबो आयदायाव आं मा नाम्बार मोनदों बयबो बावहाय खौरां लादोंमोन आरोखि आङो बयनिबो सिगाङाव थादोंमोनलाय हाफ इयारलियाव माने आङो जौसिनाव थाबाय रल नाम्बार माने फारि नं 1 होनो नामा बिदियाव आं थाहैबाय हाफ इयारलियाव खिन्थु आङो एनुवेलाव 3 नम्बरनि थाखाय आङो सेकेन्डआव थानांदों आं 3 नम्बर खम जादों जाय आंनिफ्राय फार्स्ट मोनदों बेबो अफिसार जाबाय दा सहिलाल बसुमतारी होननाय बिथां बेयो अफिसार जाबाय बे बिथाङा आंनिफ्राय 3 नम्बर बारा मोननानै बियो 1 नं रल नाम्बार मोननाय जादों आङो नाथाय आंना थासारिया बेमोन आङो क्लासाव फैजोबनो हायामोन आरो आं बे समाव मालायनाव थानांबाय क्लास 5 बा आङो आमाइनाव थानांदों आङो हालेवफानाङो माइ गायफा हालेवनाया आङो हालेवनाङा माइ गायनाय फुनायफ्राव जों बाहागो लानाङो बे दैज्लां बोथोरावबा आरो मेसेङावबा मारा होनाय बेवहाय बाहागो लानांबाय आरोखि आंजों लोगोसे आमाइनि फिसाला दंमोन आमाइनि नामा हाकिम बसुमतारीमोन बिनि फिसाला दिनैहाय बरगाव हाइ स्कुलनि हेडमास्टार जाबाय बियो रजिस्टाराथ' बिदाय जाबाय बिदाय जानानै माखासे मानसिफ्राबो फोरोंगिरि बिबानाव माने गाहाय फोरोंगिरिया बिबान मोनदोंमोनबाबो बिसोर रिटायार जालांजोबनायखाय बे आमाइनि फिसाला तपेन्द्र बसुमतारी होननाया दा गाहाय फोरोंगिरि जानानै दं बे आदा तपेन्द्र बसुमतारी आरो बिनि आनजाय रनजित बसुमतारी होननाय बे आंनि क्लासमेटमोन आरोखि जों सानैजों बिसिना गंसेयाव उन्दुलायोमोन जोंना फरायनाय टेबोला गंसेल'मोन बेजों आंजों आमाइनाव आं थादोंमोन आरोखि आमाइ हाकिमनाव दा बेबो दाख्लै केन्सार बेरामाव थैलांबाय आंना लोगोआ दा जायखिजाया जोङो लेखा फरायोमोन बेबायदिनो लेखा फरायोमोन आरो आमाइया गाव लेखा रोङामोन नाथाय फिसाफोरखौ लेखा रोंजानो लुबैयोमोन आमाइया मामोनलाय बेना आमाइना गाव खोनासो फरायनांगौ हरावबो साउन्ड होनानै सोदोब होनानै फरायाबा जोंखौ उन्दुलांबाय थानो आरो बे रायहरोमोन आरोखि आमाइया गाव खोनाहैजासे जों फरायनायखौ बियो खोनासंखुमाबाय थाखायोमोन आरोखि जों सानसेखालि आदायाबो मा लिरखो आदा तपेना बेहाबो सिरि जाबाय आरोखि ओमफ्राय जोंहा रनजितजों आंजों जोङो सानखान्थि सानबाय थादों दा सानखान्थि सानोबाथ' साउन्ड होनांगौनि सोदोब फैलाना लिरबाय थानायसो जायो दा बे साउन्ड होयै समाव आदायाबो लिरदों माबा मोनसे जोंबो सानखान्थि सानदों दा सिरि जाबायना सिरि जानाय लोगो लोगो आलदा न'आव आमाइया दंहैयो जों थानाय न'आ आलदा आमाइ
उन्दुग्रा न'आ आलादा दा अब्लाबो खाथि आरो साउन्ड होनानै फरायाबाथ' दाय जाखायो दा जोङो फरायनाया साउन्ड जाथ'वाखै सोदोब गैयि जाबाय नालाय जाहरबायना आमाया दानो उन्दुबाय नामा नोंसोरलाय जाहरबाय दानो उन्दुबायबो नामा अब्ला आं थाब रिप्लाय हरदों आरोखि उन्दुवाखैलै आमाय होनबाय हा माथो सिरि जाखोफालाय जाबाय आंथ' उन्दुबायसो नंदों जाबाय सानखान्थि सानदों आमाय होनबाय आं सानखान्थि सानदों आंलाय उन्दुबायसो नंदों बे आमाया बे रोखोम सांग्रांमोन आरोखि आरो आमाया ओरैबायदि मावथिमोन खामानि मावनाया दलद थाखायामोन सानावबो खामानि मावनानै मेंदोंबाबो बे 15 मिनिटसोल' उन्दुयो सानाव मेंनायखौ मेंगा होनो थाखाय सिखारबायबो आरो खामानियाव थांबायबो आरोखि दा बेबायदि मावथिमोन आरोखि आमायाबो गैला रुंसारि जाबाय दा जायखि जाया जोङो फरायनायनि जि मोनसे लामा आंनि फरायबोनाय आरो बिसिम सफैनाय बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा दङ जोबनाय नङा बुंनाया आरो क्लास 7 पास जानानै ओंखायनो आं थांफिननो नागिरदोंमोन आंजों लोगोसे आं डनेल बसुमतारी थांफिननो नागिरदोंमोन जोङो सानैबो हजोंहाय फरायनो नागिरबाय आरोखि बेहा बेंटलाव फरायगोन आं बनरगावआव फरायगोन बे जोंनि सानैनि रायलायलायनाय दा सार्टिफिकेट जेला ट्रेन्सफार सार्टिफिकेट लांनो फैयो जोङो बे समावथ' फरायसालिया नोलो बिफांजोंनो एन्जुर बेराफ्रा माबानायमोन डेस्क बेन्चफ्रा जोंना थगथासोमोन थगथा मालाबा बायग्रबनानै गासिबो जसोलायनो गोनां जायो बेबायदिमोन बारा बुरजाबो फरायसा गैयामोन जोंनि थाखोआव गासै 32 दंमोन जोङो 32 निफ्राय थांनानै 19 थाहैदों क्लास 10 सिम 19 नि गेजेराव जोङो मेट्रिक फाइनाल होनो मोन्दों 9 साल' 9 सायाव जोङो 4 सा पास जादों 5 साया आरो गाज्रि जाबावदों फार्स्ट जोंनो एसपि बर' गोजौ फरायसालिनिफ्राय मेट्रिक आनजाद बर' बिजोंजों होजेननाय फरायसाजों दा आं सेकेन्ड डिभिजन मोनबाय आरो माखासेया थार्ड डिभिजन मोनबाय साथामा दा जायखि जाया फरायनायनि माबाखौ लानानै बुंबावनांगौ जायोबा आं जेला थांनो नागिरो सार्टिफिकेट जेला जों लांनो फैयो अब्ला बेवहाय हाई स्कुल गोजौ फरायसालि गायसननो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं बिनि साननो हनो बा इयुनखौ जायफ्रा नाहरदों बे जायगानि इयुनखौ बिथांमोनहा बेवहाय गोजौ फरायसालि गायसननानै सोलोंथाइ जि मोनसे आयदायाव जोंनि बे ओनसोला गोग्लैसोनाय जायगाखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो बावहाय रायजो जाफैनाय गथ' गथायफोर बे बर' रायजो राजानि गेजेरनिफ्राय बोरै मोजां फरायसा दिहुननो हायो बे साननायनि गेजेरजों बावहाय गोजौ फरायसालि गायसननायनि लाहार फाहार खालामनाय जादों दा बे समावनो फारसेथिं जोंहाबो गोबां जेंना जेथोजों मोगा मोगि जानांदोंबाबो गोबां जोङो सात जारलाजों जुजिनांदोंबाबो बे थासारियाव जों थानांदोंबाबो मोजां फरायनो लुबैयो मोजां फरायसालियाव फरायनो लुबैनाय बे हाबिलास थानायखाय जोङो बेनिफ्राय थांनानै गुबुन फरायसालियाव फरायफिननो लुबैनाय बा गावबा गाव रायजो जाबोनाय जायगायाव थांनानै लेखा फरायनो लुबैनायखौ लानानै जोङो ट्रेन्सफार सार्टिफिकेट लांनो फैदोंमोन बे समावहाय फरायसालियाव जिरायना दंमोन जोंनिनो सिबिनां बिफा फोरोंगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा जिरायनानै दङ फरायसालियाव जिरायनानै दङ आरो रायलायबाय जोङो डनेल बिथांजों आंजों डनेल बसुमतारी आरो आं जे माने ट्रेन्सफार सार्टिफिकेट लांनो फैबायमोन सार जों दस्रा जायगायाव फरायनो गोसो जाबाय अननानै जोंनो जोंनि सार्टिफिकेटखौ हरदो बे जोंनि खावलायनाय आरोखि दानाथ' माबा मोनसे जेलानाखि गाव लुबैयै आरो गाव माबा मोनसे साननाय गावस्राथे माबा मोनसे साननाय दङ बावहाय गोजौ फरायसालि गायसननानै बावहायनो फोरोंनो गोसो दङ बे गोसो थानायखायनो गोबां जों जि मोनसे गोसोखौ लानानै फैनानै गावखौ खावलायफैदों बेयो सानहाबनो गोनां जाबाय आरो गोबां दुखुजों बियो रिप्लाय होदों रिप्लाया बेखौनो होबाय जे मिहिनि सर थिग दङ नोंसोरो गुबुन फरायसालियाव फरायहैनो बा मोजां सोलोंथाइ लानो थाखाय नोंसोर साननाया बे गाज्रि नङा नाथाय बेवहायबो जोङो जे गोजौ फरायसालिखौ गायसननो नागिरदों बे फरायसालियाव नोंसोर फरायाबा सोर फरायगोन नोंसोरनो जुदि बेखौ नागारनानै थाङोबा नोंसोर फरायाब्ला बे फरायसालिखौ गायसननो नागिरनायाथ' ओंथि गोनां जानाय नङा बोरै जागोन फालाय बे बाथ्राफोरखौ बुंनो हमबाय आरोखि नाथाय बिथां दानियेलनो ट्रेन्सफार सार्टिफिकेटखौ लिरबाय बेनो हरबाय दाना आंनो हरा दा दुखु मोनदांबाय फारसेथिं आरो बुजायबाय बिदिनो नोंसोरनो फरायनांगोन बावहाय आरो नोंसोर गिबि फरायसा जानानै बावहाय फरायनानै
रोंनांगोन आरो नोंसोरनो दिन्थिनांगोन बेफोर गोबां बाथ्रा बे रोखोमै बाथ्राफोर बुंनानै कनभिन्स खालामबाय गोसोआ गोजोनाखैबाबो गनायनानैबो लानो गोनां जाबाय हगार हराखिसै आरोखि जेब्ला आं थाङाखिसै आंनो ट्रेन्सफार सार्टिफिकेटखौ होआखिसै दाना डनेल बिथाङाबो थाङा दा बिदि जादों आरोखि जोङो माने बिथाङाबो थाङाखिसै आंबो थाङाखिसै बावनो जों फरायबाय दा जोङो फार्स्ट बेच जोङो बुंनो थांबा फार्स्ट बेचनि जों स्टुडेन्ट ओमफ्राय जोङो फरायबाय फरायनाय गोबां माने जेंना फरायनायनि गेजेरावबो गावसोरो बुंनो थाङोबा जोंनिनो बिफा वीरेन्द्र कुमार ब्रह्मआ बे MIL मोजां फोरोंखायोमोन बर' आयदाखौ मोजां फोरोंखायोमोन बे बर' आयदाखौ फोरोंबाय ओमफ्राय बाजेन्द्रनाथ ब्रह्म सानखान्थियाव खोब मोजां एल बर' सार ललित चन्द्र बर' सार बिथांबो सानखान्थियाव मोजां दा क्लास 8आव जों जेला फरायजेनो बे बिबानखौ ललित चन्द्र बर' सार आरो बाजेन्द्रनाथ ब्रह्म सार बिसोरो सानखान्थि फोरोंनायनि बिबानखौ बिसोर रुजुनबाय आरोखि बिराद मोजां फोरोङो सानखान्थि फोरोंनायाव मोजांथार दा जोंनो जि सानखान्थिनि मोन्थोरफोर होदों सोरबा सोरबाथ' बे A+B² जायो मोनसे जोङो सोलोंलायबोदों बेफोरनि माबाफोरखौ जों जेरै मुखस्थ' लानानै बेखौ बाहायबोदों खामानियाव बाहायबोदों सानखान्थि सानबोदों बेफोरखौ रोंजेनहोनायनि गुदियाव बाजेन्द्रनाथ ब्रह्म आरो ललित चन्द्र बर' सार बिसोर सानैया जोंखौ गोबां दिगावनो हेफाजाब होबोदों ओमफ्राय बेनि उनावहाय फोरोंगिरि नागिरबाय थानायाबो जादों बेखौ मोजाङै सामलायनो थाखाय गोरों गोरा फोरोंगिरिथ' नांगौ नालाय बोरै नागिरखो बोरैबा गपिन ब्रह्म सारखौहाय बावहाय लाबोनो हानाय जाबाय फैनानै गिबि जेला जोंखौ फोरोंजेनो 8आवथ' मोनाखिसैयानो बियो 9निफ्राय जोंखौ मोनदों दा गपिन ब्रह्म सारा जेब्लानिफ्राय फैदों हारसिङैनो मोनबा मोनद' साबजेक्ट फोरोंखायो बिनि फोरोंनाया जोबोद माने जोङो गोसोखांनांगोन आरो गोबां बेयो जोंनि थाखाय बिहोमा होलांदों कन्ट्रिबिउसन होदों बेखौ जों स्वीकार खालामनांगोन खिन्थु सैथोखौबोथ' मिथिहोनांगोन नालाय गपिन ब्रह्म सारा खोब सिम्पोल मानसिया सिम्पोल गाज्रि साननाय बेनाव जेबो गैया बेयो रोंजानो लुबैयो फरायसाफोरखौ फोरोङो मोजां मोजोमनानै फोरोंखायो बुंनो थाङोबाथ' फरायसालिखौ गावनि न' बायदि बियो सामलायबोदों बुंजायो आरोखि सानफ्रामबो फुं बेलासि फरायसालिखौ जोथोन लाबाय थायो बबे खनायाव दाखोर मोनसे गोग्लैनानै दं बबे खनाथिं मा जादों फ्राय नायबाय थायो मोजां सुपारभिजन खालामो आरोखि बेखौ जों नुबोदों आरोखि दा जायखिजाया जेब्ला जोङो हाई स्कुलबो माबायो बेयो बिदिनो हारसिङैनो 5 पिरियड बा 6 पिरियडखौ गावनो खालामखायो इंराजि फोरोङो बियो हिस्ट्रि फोरोङो बियो साइन्सबो फोरोङो बियो ससियेल स्टाडिस फोरोङो बियो आरो बिदिनो माखासे जि मोनसे एडिशनेल साबजेक्टफोर थायो जिअग्राफिबो फोरोंबावो बियो जों जिअग्राफि लायो माने बुहुमखौरां बेबायदि हारसिङैनो फोरोङोमोन आरोखि दा बेखायनो जोङो गोसोखांनांगोन आरो बेबायदि खस्थ' खालामनाय फोरोंगिरि मोननांगौआ गोब्राब दा जायखि जाया बिथाङाबो दिनै गैला फरायसालि जे मोनसे थांखिजों फरायसालिबो गायसनदोंमोन एटलिस्ट बेनि माबाया थांखिया जाफुंबाय होननानै जों दिनै बुंफैनो हायो गोबां गोरों गथ'फोरबो ओंखारबाय लुबैनाय बायदि जाबावाखै होननानै आं बुंनो लुबैगोन जोङो मानो जाबावाखै होनोबा बेवहाय बुंनांगोन सोमावसारनाय जों बारहावा लोगो मोननांबाय बर'नि रायजो जानायाव बर' हारिनि थाखाय थांनानै थानाय रैखाथि थामोनथाया बे समाव थ्रेटआव दंमोन हारसाफोरजों जोङो नाख्रेबजानाय सुजानाय गादबजानाय मोनसे हारिमोन राव हारिमु थुनलाइयाव जोङो नाख्रेबजादोंमोन बे समाव हारसाफोरनि मोनसे बृहत्तर असमिया जाथि दानायनि जे मोनसे प्लेनिंजों आसामाव सरकार फैदोंमोन AJP सरकार आसुनि सोमावसारनायनि गेजेरजों बे सरकारा बर'फोरखौ जेरैखि जाया फोजोबस्रांनो नागिरनाय आरो असमिया रावखौ बर'नो जाबसिननानै होनो नागिरनाय गावसिनि गाननाय जोमनायखौ बर'नि जाबसिननानै होनो नागिरनाय बेफोर थासारिखौ जों लोगो मोन्दोंमोन आरो बावहाय गोनां जादोंमोन सोमावसारनायनि गोनांथि जानानै फैदोंमोन बे समाव बर'फोरनि गेजेराव राजखान्थि हान्जा दंमोन PTC दा बे PTC हान्जाजोंबो गोजोनथाव मोनसे रिजाल्ट मोननाय जायाखैमोन ओंखायनो दरा बर' फरायसा आफादा सोमावसारफैनो गोनां जादों बेफोर उनाव जों सावरायदिनि जायखिया जोङो बुंनो थाङोबा जोंनि फरायनायनि जि मोनसे ट्रेन्ड दिनैहाय बुंनो थाङोबा आङो बहा एसे
गोनांथि बा बुंनो गोनां दं आंनि साननाया नैबे आरोखि दाथ' थासारिया एसे मोजां जाबाय फरायनाया जोंना दानि गोदान मुगानि जे मोनसे निउ इडुकेसन पलिसि फैबाय बे निउ इडुकेसन पलिसिनि गेजेरजों जों बोरै फरायलांनांगौ दाबो जोंना जेंना जोबाखै जोंनो माबा मोनसे होदों माबा मोनसे आरो जेंना जाबसिनना होनो नागिरो बेफोरखौबो जों दा मोनबाय थादों दा ओंखायनो आंनि लुबैनाया जोंनि बे एसपि बर' गोजौ फरायसालिफ्राव फरायनानै जायफ्रा बारग'दों बा पास जालांबाय बे साक्सेसफुल जालांनाय फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय बा जों गासैबो बुंनो थाङोबा माखासे गोजौथार बिबान लाहैनो हानाय दाबो जोंनिफ्राय ओंखारथ'वाखै आं मा बुंनो नागिरदों दिनै इन्डियान एडमिनिस्ट्रेसन सिस्टेमफ्राव भारतनि जि खुंथाय बेबस्था खुंथाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ मिशनारि बावहाय जोंनि मानसि दाबो बेनिफ्राय पास जानाय सौहैनो हायाखै आइएएस जानो हायाखै आइपिएस जानो हायाखै आइएफएस जानो हायाखै बावहाय दाबो क्राइसिस दङ दा बे क्राइसिसखौ सुफुंनांगौबा बावहाय फरायनाय फरायसाफोरनि जि मोनसे जुजिनाय बा जोंनि फोरोंगिरिफोर जायफोर दङ बिसोरनि फोरोंनाय बा जोंनि गार्जेनफोर जायफ्रा गथ' गथाय दिनैहाय बावहाय फोरोंदों आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जाय आफादफ्रा दिनै समाजनि बर' हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावदों बे आफादफ्राबो बिबान दङ गार्जेनफ्रा बिबान दङ फोरोंगिरिफ्रा बिबान दं बा जों बर' एस ए हल बावहाय रायजो जानाय गासैबो बर'फ्रानो बावहाय रेसपन्सिबल बा बिबान दं होननानै आं सानो दा ओंखायनो बे क्राइसिसखौ जों बोरैहाय सुफुंलांनो हागोन बेनिबो रायलायनांगौ दं आं सानो गोजोननाय थाबाय जिहेतु नोंथाङा नोंथांनि फरायसा सम बेखौ आबुङै फोरमायनायनि जिहेतु जोङो नोंथांनि माखासे लोगोफोरनिफ्राय माखासे सोंथि सोंलायनायाव मिथियोदि आरो नोंथाङा एसे सिगाङाव जिहेतु नोंथांनि जा न'खरनि इक'नमिक्स रांखान्थिनि जा हालोद एबा थासारिखौ फोरमायदों दि जिहेतु गंसे न'आव जिहेतु अखा हायोब्ला थानो थाखाय मोजां जायगा गैया बैबायदि गोबां खस्थ'नि गेजेरावबो जिहेतु नोंथाङा जों खोनानो मोन्दों एपिएससि आसाम पाब्लिक सिभिल सार्भिसाव नोंथाङा एग्जाम होनो थाखाय मोनसे थिरांथा लादोंमोन गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंबो नोंथाङा मोनसे एपिएससिसिम जिहेतु सिमां नुनायाव नोंथाङा गोबां खस्थ' मोनदोंना मोनाखैमोन आरो माबोरै नोंथाङा रांखान्थिनि बे जेंनाजों मोगा मोगि जानानै बे जेंनाखौ गादबनानै नोंथांनि थांखिखौ जिहेतु होसोनो नाजादोंमोन दादि जों नुयो गोदोनि रांखान्थि आरो दानि रांखान्थिखौ बर'नि न'खराव गोबां सोलायबाय जिहेतु दानि नैबे थासारियावब्लाबो दानि रांखान्थि एसे मोजाङावब्लाबो जोंनि फरायसाफोरा माखासे गावनि थांखिखौ होसोहैनो हाजोबा दा नोंथांनि भिउआ मा जागोन मा एडभाइस जागोन बे आयदायाव आं नैबेखौनो बुंगोन जाय समाव आङो फरायनायनि गेजेरजों आंथ' मेट्रिक आनजादखौ HSLC हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट जि एग्जाम बेखौ आङो 1983 आव पास खालामदों बेनि उनाव आङो बङाइगाव कलेजाव फरायहैदों गोबां जेंनानि गेजेरजों बेखौ आं एसे उनाव बुंबाबो जागोन नामा दा नोंथांनि जि सोंनाय बेनि फिननायखौ थोंजोङै होनो थाङोबा आं जाय समाव एपिएससि आनजादनि प्रिलिमिनारि एग्जाम बेनि थाखाय आं जेला प्रिपारेसन जायो बे समावहाय बावहाय रांखान्थिनि हालोदफ्रा एसे दङ गाज्रि मोनबाबो एसेबां गाज्रिद्राय नंलामोन जोंनि न'खरनि माबाया एसे मोजां फैफिनबायमोन मानोना आं 1992 आव होदोंमोन 1992 आव आङो एपिएससि प्रिलिमिनारि एग्जाम एफियार जादों लखिमपुराव जादोंमोन जोंहा सेन्टारा लखिमपुरावमोन आरोखि बे समाव दैबाना जाखांनायनि उनावहाय 1984 आव गिदिरथार दैबाना जायो दैबानाजों बोसोरबाया जोंनि गामिफ्रा बा जोंनि सनापुर समखं बे समखं ओनसोला आबाद जेबो मोनाखै आरोखि गासिबो बालाबारि जाजोबलांदोंमोन जोंनि गायग्रा हाफ्रा आरो बावहाय समखं मोनसे सिथां होननाय बिलो दंमोन बिराद गोथौमोन बे गोबां ना मोनसोगारोमोन बे बिलोआबो बाला फबजोबनानै गासिबो बालाबारि जालांजोबखादोंमोन आरोखि बे समाव आं गोबां खस्थ' मोनदों आरो बे खस्थ' मोननांनायनि जारिमिना एसे आलादा बेखौ उनाव जुदि बोरैबा बुंनांगौबा बुंसै आं बारा बुंनोबो सानथ'वाखै जायखिया बुंनो गोनां जाबा बुंनो गोनां दा आङो जेलानाखि एपिएससि एग्जाम प्रिलिमिनारि एग्जाम होनो जेला आं प्रिपारेसन जायो बे समावहाय जोङो जेनेरेल नलेज फरायो
ओमफ्राय कम्पिटिटिभ माने कम्पिटिसन रिफिसारफोर दङमोन बेफोर लेखाखौ जों नायोमोन आरो ओरैनो जायफ्रा मोजाङै फरायखायो डिग्रीखौ बा BA आनजादखौ बा PUआव बा गुदि बुंनो थाङोबा नोङो हाई स्कुलनि 8, 9, 10आव जाय बाथ्राफोरखौ जाय बेसिक आइडियाफोर बा माने माखासे जायफ्रानाखि सिभिक्स एन्ड इक'नमिक्सफोर लायो जायफ्रानाखि नखर बिगियानफोर लाखायो बे एजुकेसन एडिशनेल साबजेक्ट हिसाबै लानो हायो आरोखि बेफोर आयदाखौ जायफ्रा बहाय मोजाङै सोलोंलांखादों नोगोर बिगियान मोनोमोन जोङो बेखौ एडिशनेल हिसाबै लानो हायोमोन बेफोरखौ जायफ्रा मोजाङै बाहाय फरायखायो बेफोर गोब्राब जाया आरोखि जा जोंनि थाखाय गोब्राबा मा जाहैयोमोन इंराजियाव महर होनाया जोंथ' इंराजियावसो लिरनांगौमोन नालाय इंराजियाव लिरनांगौ जायो जोङो बर'जों बिजोंजों फरायदों बर'जों जोङो आनजादखौ होनो हाला जोङो इंराजियाव लिरनांगौ जायो दा बे जोंखौ गोब्राब मोनहैयो आरोखि जायफ्रा खिन्थु इंराजियाव जायफ्रा मोजांखा आरो जायफ्रा बहाय गोजौ फरायसालियाव 8, 9, 10आव मोजां फरायलांखादों बे मानसिफोरनि थाखाय आं सानो गोब्राब नङा आरो मोनसे जाहैबाय नोङो PU जोंनि समाव PUमोन हायार सेकेन्डारि आरो BA बेखौ जाय मोजाङै फरायखायो पलिटिकेल साइन्सआनो जा इक'नमिक्सआनो जा हिस्ट्रियानो जा हिस्ट्रियाथ' नों बावनो मोनलांखायो 8, 9, 10आव जायखौ फरायगोन बा क्लास 5निफ्राय जाय जारिमिनफोरखौ मोनो बेफोरनो खामानि होखायो मोजां फरायलांखायोबा दा ओंखायनो मोजां फरायखानांगौ मोजां फरायनानै गोसोआव लानो हाखाबानो बेफोर खामानि होखायो मोजां खामानि होयो दा प्रिलिमिनारि एग्जाम जेब्ला आं होयो बेफोर सोंनायफ्रानो गोजौ फरायसालियाव फरायलांनायफोर आं PUआव डिग्रीआव BAआव फरायनाय कुइसनफ्रा फैजोबखादों आरोखि आलादा फैयाखै माखासे माबा फैयो कारेन्ट एफेयार्सनि सोंनायफोर फैयो इन्डियान पलिटिक्सनि बाथ्राफोर फैयो इन्डियान पलिटिक्सनि इन्डियान हिस्ट्रिफोरनि सोंनाय फैयो दा बेफोरखौ एन्सार होनाया गोब्राब जाया जुदि नों मोजां फरायलांखादोंबा दा ओंखायनो मोजां फरायनांगौ मोजां फरायनायखौ जोङो लाखिनो हायोबानो मोजोबनानै फरायनानै गोसोआव लानो हायोबानो नोंनि कम्पिटिटिभ एग्जाम होनाया गोब्राब नुहुरनो हागौ खिन्थु गोब्राब नङा बे गोरलै आंथ' पास जादों प्रिलिमिनारि एग्जामाव आं पास जादों फाइनालनि थाखाय आं जेला प्रिपारेसन खालामहांदोंमोन बे समाव एबसुआ आलादा बड'लेण्ड रायजो दिनायनि थाखाय प्रग्राम लाफिननाय एनाउन्स खालामफिननाय माने हाबाफारि लाफिननायखौ फोसावनायाव बाहागो लाफिननो गोनां जानायाव आङो फाइनालखौ एपियार जानो हायाखै दा बे आरोखि गोसो थादों आरो मिजिं दंमोन पास जागौमोन खोमा आरो पास जायोमोनबा हयथ' दिनैहाय नोंसोरजों बे रोखोम जिरायनानै आङो बाथ्रा शेयार खालामलायनो मोनगोन ना मोना बे आलदा मोनगौमोन आलदा रोखोमै मोनगौमोन जानांगौ जेखि जाया इसोरनि गासैबो दैदेननायबो बुंनो लुबैयो आङो माने बुंनाय बाथ्रा दङ इसोरा माखासे जि मोनसे मावनो गोनां खामानिफोर थायो बेखौ जाय मानसिफ्रा बिसोरो केपासिटि दङ जाय मानसिफ्रा केपासिटि दङ बिसोरनोसो बिबानखौ होनाय जायो आंनि केपासिटिया बिथिंमोन खोमा ओंखायनो बिथिंजाय बिबानखौ होबाय बिदि साननांगोन दा आरो जायफ्रा दिनैहाय गुबुन लामाजों रोंखा राखा जानानै दङ इसोरा बिसोरनो बेखौ मावहोनो होननानै बिबान होदों जानांगौ आरो बाथ्राया बे साखिबो नायोनो जेब्ला नोङो गोबां साबजारला खैदां खैफोद दुखु खस्थ'जों सहायनांबाय बे समाव नोंखौ नोंनि गोसो हमथानाय गोहोखौबो साखि नायोनो सोरबा गोसो बाया होमबा गोबां खस्थ' मोननांबानो माबा मोनसे थासारिजों मोगा मोगि जानांबानो सोरनिबा गोखा गोखै राव खोनासंनांबानो सोरबा गोसो बायो खायफाया गोसो बायो नाथाय बे जानो नाङा ओंखायनो इंराजियावबो मोनसे बाथ्रा बुंदों ना फेइलार इज दा पिलार्स अफ साक्सेस होननाय बाथ्राफ्रा फैमाल जानाया सोलायनो उथ्रिनाय खाम्फानो बेखौ बोरै जों इन्सपिरेसन हिसाबै लानो हायो इन्सपिरेसन हिसाबै लानो हायो फैलारा नोंहा मानो जाखो मानि थाखाय जानांखो जानो हागौ हयथ' नोंनि प्रिपारेसन खालामनायावनो बबावबा गोरोन्थि थालांबाय खोमा नोंनि प्रिपारेसना थिग जायाखिसै जानांगौ बा नोङो मोजां गाइड मोनाखिसैबो जानांगौ दा बेफोर बहा नोंहा बबे दिगावहाय माने आंखाल जाबोखो बा नोंहा क्राइसिसआ मा जाबोखो बेखौ नों बोरैहाय थिग खालामनो हायो बिनि लामाखौ नोंबो नागिरनांगौ आरो गोरों गोराफोर थायो सिनियर मानसिफोर थायो फोरोंगिरिफोर थायो एडभाइस लाहैनाय बेबो जानांगौ एडभाइस लाहैनांगौ बोसोन लाहैनांगौ जे आं ओरै मोनसे प्रिपारेसन खालामनो नागिरदों अन्नानै आंनो एसे गाइड खालामगोन नामा आंनो एसे फोरमायगोन नामा
बेफोर आरोखि आरो जोंनाबो दिनैहायथ' गोबां कनसियास जाबोबाय मानसिफ्रा सुबुंफ्रा गोबां रोंनायबो फैबाय गोदान जि मोनसे थासारि फैबाय बेजों खाबजानानै जोङो खामानिफोरखौबो मावनो रोंबाय बुंनो थाङोबा जोङो बेखौनो जोङो नोजोर होनांगोन जे जोंनि जि मोनसे गोदान मोनसे चेलेन्जिं जि मोनसे सम फैदों पिरियड फैदों बुब्लि फैदों बेजों नोंखौ बोरैहाय खाबजा होनानै नोंनि प्रिपारेसनखौ लांनो बे आरोखि जुजिथाबनाया गोनांथार आं मानो फेल जाखो मानो फेलें जानांखो बेखौ फेजेननो थाखाय नोङो मा रोखोम गोसो लानांगोन गोसोआ गोरा जाखाथारनांगोन बड'फाया मोनसे बाथ्रा बुंदों जिउनि थांखि होसोनो थांनायनि बाथ्रा बावहाय साक्सेस जानांगौबा बड'फानि बुंनाय बाथ्रायाबो जोंनि थाखाय गोसोआव गोनां बियो बुंदों मा जिउनि थांखि होसोनायनि थाखाय साक्सेस जानांगौबा बे साक्सेस जानायनि थाखाय जोङो एडिकुवेट प्रिपारेसन होनदों बियो एडिकुवेट प्रिपारेसन आनवेरिं एम होनदों बेयो मोनसे आरो एबजर्बिं अल दि पार्पजेस मा होननाय जाखो नोंहा जिउनि थांखि होसोनो थाङोबा थोजासे साखाफारा जानांगौ थोजासे प्रिपारेसन थोजासे जानांगोन नोंहा आरो नोंहा थांखि ओरैबायदि मोनसे थांखि थानांगौ जायखिजाया थासारियानो फैयाथों मानो बारहुंखा सारन्थाइ बांग्रि दैबाना फैनो हागौ जिउ लामायावथ' जोङो लोगो मोनो गोबां खैदां खैफोद मोननो हागौ अब्लाबो बे थासारिनि गेजेरावबो नोंनाव थांखि मोनसे थानांगौनो बे थांखिया जानांगोन लोर सोर जानो रोङै दिदोमथि मोनसे थांखि थानांगौ बे बारहुंखा सारन्थाइ बांग्रि फैयोबाबो बे लुंहेनो मोननाय नङा लोर सोर जानो मोननाय नङा बेबायदि थांखि नोंहा थाखानांगौ नों मा जाहैनो इयुनावहाय बे थांखिया नोंहा गोग्गो रोखा जाखानांगौनो जोंथ' मोनसे लामाजों रावबो थांजोबनो हायाना सोरबाया माने आबादारि जागोन सोरबाया अफिसार जागोन आईएएस अफिसार सोरबा आईपीएस जागोन सोरबाया आबादारियानो जाबाय सोरबाया सिंगार जाबाय सोरबा डेन्सार जाबाय सोरबाया गेलेगिरि जाबाय बायदि बायदि आरोखि खिन्थु नोंखौ नों बबेनि थाखाय फिट साननानै लानोबा सानदों आरोखि नों बबे लामाजों नोंखौ लांगोन बा नों इयुनाव मा जाहैनो नागिरदों बेखौ रोखा खालामनानै नों प्रिपारेसनखौ जानांगौ अब्लानो साक्सेस जायो होननानै बड'फा बुंलांदों दा नंखायबो नङा जोंनाव प्रिपारेसना थाथारनांगोन थोजासे प्रिपारेसन थानांगोन लाहार फाहार खालामनांगोन जों जानांगोन आरो थांखिया जोंना लुंहेनो मोननाय नङा जायखिजाया थासारियावनो लुंहेनो नाङा बे थांखिया बेनि थाखाय नों मोजोबनानै खामानि मावथारनांगोन आरोखि अब्लानो आं सानो जोंनि उथ्रिनायाबो मोगथांनि बाहेरा जानाय नङा दा जोंनाथ' गोसो बायोना आरो माबा मोनसे बिनायाव बिमा बिफानिफ्राय बिनायाव मोना खुद्रियो दा नोङो साननांगोन न'खरनि थासारिखौबो साननांगोन न'खरा नोंना बेसेबां गोख्रों नों लुबैनायखौ होनो हायो हाया बे जिनिसफोरखौबो नों एसे साननांगोन हायाब्ला नोंखौ बोरै कनभिन्स खालामनो नोंनि गोसोखौ आरो बिनि थाखाय मा राहा लामा लाजायो बिनि फारसे नों साननांगोन आरो जायखिजाया समावनो जोङो जोंनि जि नाजानाय बे मालाबाबो खम जानो नाङा ओंखायनो बाथ्रा बुंनाय जायो गले गले नाजानाय पारसेभारेन्स होनो बेखौ इंराजियाव गले गले नाजाथाबनाय बे गोहो थानांगौ पारसेभारेन्स माने गले गले नाजाथाबनाय बेखौ बुङो आरो नोंहा प्रमाइजिं स्पिरिट थानांगौ सर्ट बांसा लानाय मोनसे स्पिरिट थानांगोन नोंहा सर्ट बांसाबो थानांगोन नोङो आं सर्ट बांसा लाबाय आं ओरै जाहैथारगोन आं आईएएस जाहैथारगोन आं आईपीएस जाहैथारगोन आं ओरैबायदि डेन्सार जागोन आं ओरैबायदि सासे सिंगार जागोन आं ओरैबायदि सासे गेलेगिरि जागोन बेफोर साफा गावबा गाव सायख'ना लानायनि बाथ्रा आरो बेनि थाखाय गावबा गाव रोखा खालामनानै लानांगौ दा नोंहा जेब्ला पारसेभारेन्स आरो प्रमाइजिं स्पिरिट डीप रुटेड डेडिकेसन थायो डीप रुटेड डेडिकेसन अब्ला थांखिनि जाफुंनाया बे मोगथांनि मालाबाबो बाहेरा जानाय नङा दा जों साबेसेया बेखौ फल' खालामनानै खामानि मावनो हायो बिनि सायाव सोनारगोन दा बे लामाजोंनो आङो बुंनो लुबैयो आंनि जि मोनसे नाजाबोनाय बे नाजाबोनायखौ आङो
गोबां जेंना जेथो लोगो मोनबोदोंबाबो आं लाखिबोबाय थादों आरो माबा मोनसे मोजां मावनो लुबैनाय समाजनो माबा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनो लुबैनाय बा गोरों जानो लुबैनाय बे हाबिलासा थाबोदोंमोनखाय फरायनाथ' जाजोबनो हायाखिसै मास्टार डिग्री लाहैबावनांगौमोन PhDफोर खालामबावनांगौमोन बेसिम आं सहैयाखिसै सोमावसारनायाव बाहागो लानांबाय फरायनायफ्राबो बिदिनो कलेजनि फरायनाय समावथ' जोबोद ट्रेजिक आंना दा बेनि गेजेरजों आङो नैबे स्टेजसिम फैदों होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा आरोखि जायखिया नाजायोबा जाफुङो आरो आं बेखौनो बुङो जे APSC बा UPSC एग्जाम प्रिपारेसननि थाखाय जों फरायबोनाय 5 थाखोनिफ्राय 10 थाखोसिम जाय आयदाफोरखौ जों फरायो बेखौ जायफ्रा मोजाङैनो फरायदों आं सानो फिन थाखाय गोब्राब जानाय नङा एसे एनै जोङो कारेन्ट एफेयार्स फरायनांगौ दं आथिखालनि जे मोनसे गोदान माबा फैबाय बिदिनो गोबां मोनसे गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानायावहाय दिनैहाय केरियार काउन्सेलिंनि जायफोर बिजाबफोर गोनां दङ बेफोरखौ फरायनांगौ आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कम्पिटिटिभ रिफ्रेसारफोर दङ कम्पिटिसन साक्सेस रिभिउ होननाय दङ बेफोर आगोलाव दंमोन दा दंना गैया दा बेफोरखौ फरायनांगौ आरोखि आरो सोर IAS टपार जादों बे टपारफ्रा बोरै जानो हाखै बिसोरनि सोमोन्दै थायो कम्पिटिसन साक्सेस रिभिउफ्राव बिसोरनि सोमोन्दै मोनो बिसोर बोरै प्रिपारेसन खालामनानै जानो हादों बिसोरनाव इन्टारभिउ लायो बिसोरो सैथो बाथ्राफोरखौ गावसिनि माबानि गेजेरजों फोरमायबोदों आरोखि गावसोर साक्सेस जानायनि गेजेरजों फोरमायबोनायबो दङ ओंखायनो बेफोरखौ फरायनांगौ जों मोनथिनो नांगौ आं मोनथिनायावथ' भारतनि गिदिर सानथ्रिनि माखासे मानसिफोर गुबैयै इसोर चन्द्र बिद्यासागरनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा माखासे बिदिनो IAS टपार पास जानायफोर मानसिफोर दं बिसोरो न'खराव फिसाबो गैया जेबो गैयामोन सोरबाथ' मैगं थाइगं फाननाय थेला सालायनाय रिक्सा सालायनाय थेला बोनाय बिदिजोंबो फैनाय दं खिन्थु बिसोर कम्पिटिसन साक्सेस जे मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम होनानै पास जाहैदों टपार जाहैदों बे जोंनि थाखाय मोनसे गोनां सासे आं नामखौ गोसोआव गैला बेयो टपार जादोंमोन आरो बेयो रांखान्थिया ओरैबायदि गाज्रि बेनाबो न'खराव साथि सावनो हाया न'खराव साखि जलाय केरासिन बायनो हाया बेयो मा खालामो स्ट्रिट लाइट टाउनावथ' स्ट्रिट लाइट थायोना ओरैनो सानावबा रिक्सा सालायो बियो रिक्सा सालायनाङो बा बिदिनो मैगं थाइगं माबा माबि फाननाङो बियो बे थासारिनि बे हालोदनि बे न'खरनिनो मानसिमोन बेबो दा बेयो केरासिन बायनो हाला नालाय साथि सावनो हाला न'आव फरायनो हाला दा स्ट्रिट लाइट थायो टाउनाव बे स्ट्रिट लाइटनि गाहायाव बे जिरायनानै लेखा फरायो स्ट्रिट लाइट माने लामा दालाय टाउनाव माबा थाया होमबा लाइट जोंहोयो खोमसि जानायखौ सोरां खालामो दा बे गाहायाव बे फरायो मालाबा थाम्फैजों अरजाबावनाङो बेबायदि थासारिजों फरायनानै बियो IAS टपार जाहैदों आरोखि सरि आङो नामखौ गोसोआव गैया खिन्थु फरायदोंमोन आङो गोबावसै नालाय दा बेबायदि जोङो जानोबो हानांगोन ओंखायनो दहाय आं एसे बुंनाया गोबां जोंनि गेजेराव जेंना जेथो थागोन जिउ लामायाव जोङो बारहुंखा सारअन्थाइ लोगो मोननो हागौ खैदां खैफोद लोगो मोननो हागौ अब्लाबो नाजानाया खम जानो नाङा आरो हारिनो माबा मोनसे मोजां मावनो लुबैनाय आरो मोजां साननाया बे थानांगौ गाज्रिखौ गारखानांगौ मोजांखौसो लानांगौ आरो बेजोंसो जोङो आवगायलांनांगौ आरो जोङो मोजां जाबासो जोंनि इयुन जोलैफ्रा जोंनि फंबाय बिनानावफ्रा आं दहाय बुङाखैमोन होनबा एसे आगोलाव जोंनि आदामोनहानो जोंखौ फोरोङोमोन जे फोरोंगिरिखौ लामायाव लोगो मोनबा खुलुमनांगौ मान होनांगौ ओंखायनो जोङो बे आखुफोरजों बे आखलफोरजों जोंबो जोंनि फोरोंगिरिफोरखौ खुलुमबोदों मान होबोदों दा नोंसोरबो मोजां जायोबा नोंसोरनि फरायनायनि जे मोनसे स्पिरिट बा फरायनायनि जे मोनसे ट्रेन्ड दिनैनि थासारिजों खाबजाहोनानै चेलेन्ज खालामनानै जिउआव माबा मोनसे जाथारनो होननानै फरायनानै दिन्थियोबा नाजायोबा जोंनि बे फंबाय बिनानावफ्राबो उन्दै गथ'फ्राबो इयुन जोलैफ्राबो नोंसोरनि आगाननिनो संदानगोन आरो नोंसोरनो आइडियेल जागोन बिसोरनि थाखाय दा बेखौ जोङो दिन्थिनो नाजानांगौ